केदारनाथ धामनिफ्राय न' फारसे मोनफैनायाव जन बड'साजों डिजिटेल बड' निउसनि खौरांगिरि अनजय बसुमतारीजों दान्दिसे मोगा-मोगि सावरायलायनाय। जोबथारनायाव सिमाङाफोरा जाबाय बरपेटा बाक्सा सीमायाव थानाय सदनपुरनि जन बड'साया। तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं केदारनाथ मन्दिरखौ गावनि मेगनजोंनो नायनो गोबाव समनिफ्रायनो सिमां दंमोन जन बड'साया। जो तूने सारा हर लिया तमस मेरा। सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जन बड'साया साइकेलजों दावबायदोंमोन केदारनाथ धाम होननानै। शंभु हे शिवाय शंकरा नमो नमो जी शंकरा भोलेनाथ। 30 आगस्टआव बरपेटा रड शिव मन्दिर आरो बाथौ मन्दिराव इसोरनि बोर लानानै जागायजेनदोंमोन साइकेलजों दावबायनायखौ। 22 साननि उनाव शुक्रबारखालि केदारनाथ मन्दिराव मोनहैनायनि उनाव गोजोननायजों गावखौनो बावगोमादों जन बड'साया। बे समाव जन बड'साया गावनि न' फारसे मोजाङै मोजां मोनफैबाय। केदारनाथ धामनिफ्राय न' फारसे मोनफैनायाव जन बड'साजों डिजिटेल बड' निउसनि खौरांगिरि अनजय बसुमतारीजों दान्दिसे मोगा-मोगि सावरायलायदों। मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा, अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा, तेरे सामने है। समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सन्दनपुर गामियाव। बिथाङानो जाबाय केदारनाथ धामाव थांनाय 30 आगस्टआव बिथाङा बरपेटानि शिव मन्दिर आरो बाथौ मन्दिराव सिबिनानै बिथाङा बा बोर लानानै बिथाङानो साइकेलजों मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे समाव जों बिथाङा दिनै 22 बिथाङा न' फारसे मोनफैबाय। बे न' फारसे मोनफैनायाव जों माखासे बिनि सोमोन्दै बा बिथांनि थांनाय समाव बिथाङा मा जाथाय जानानै थांदों बा बिथाङा सोरबाफोर लामाफोराव माबा मोनसे जाथायनि गेजेरजों मोगा-मोगि जानांदों नामा बेनि सोमोन्दै जों माखासे खोथा बे समाव जोङो डिजिटेल बड'नि गेजेरजों नोंथांमोननो बा रायजो राजाफोरनो जों फोरमायनो नाजागोन। बे समाव गिबियाव खुलुमनाय थाबाय। गिबियावनो डिजिटेल बड' निउससिम खुलुमनाय बाहरबाय। आंनि मुङानो जाबाय जन बड'सा, ओमफ्राय जायगायानो जाबाय बरपेटा रड बाक्सा सन्दनपुर आथियाबारि गामिनि जन बड'सा आंनि मुङा। 30 आगस्टआव थांदोंमोन। जेनेबा आङो न'निफ्राय फार्स्ट टाइम जोंनि न'आव बाथौ खुलुमदोंमोन, बेनि उनाव आइ आफाफोरखौ खुलुमनानै बेनि उनाव जोंनि रायजोनि बाथौ थानसालियाव थांदोंमोन। बेयाव खुलुमनाय उनाव बेनि उनाव थांदोंमोन शिब मन्दिर। बेनि उनाव शिब मन्दिरनि उनावनो बेयाव रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै बोर लानानै बेनिफ्रायनो आं हानजा सुरदोंमोन। फुंनि टाइम ना बेलासिनि टाइमाव आङो फुंनि 10थायाव थांदोंमोन। आङो फुंनि थांनाय समाव नोंथाङा माबाफोर मोगा-मोगि जालांदों नामा? जेनेबा मोगा-मोगिथ' जायाखै। फार्स्ट टाइम आङो बरपेटा रडनिफ्राय बङाइगावसिम थांदोंमोन। आं किसान बाजार बेयाव आलासि दंमोन। बे आलासिनि न'आव थाहैदोंमोन। हर थालांदोंमोन आं बेयाव। बेनि उनावनो डाइरेक्ट आसाम टु बेंगल बर्डार बेयाव थाहैदोंमोन आङो थाव डिपुआव। बेनि उनावनो बेबायदिनो थांनानै बेंगल धुपगुरि होननाय जायगा दं बेयाव थाहैदोंमोन आङो। जेनेबा बेयाव सायाव दंमोन पुलिस, सिङाव जों दंमोन। बे बास स्टेन्ड होनो बे जायगा। आरो सुभाष चन्द्र नेताजि बसुनि खाम्फा दंमोन बेयाव, बे खन्दआव दंमोन आरो बे आङो। थांनाय लामाया आङो बेनि उनाव थांदोंमोन। आङो धुपगुरिनि उनाव सिलिगुरि मोनहैदोंमोन। बेनि उनाव सिलिगुरि दिगाटालानाव हाबनानै साइकेलखौ आं सार्भिसिं होदोंमोन। होनायावनो आं डिसिसन लादोंमोन। जेनेबा गोबां मानसि माखायानो थांदो इन्डिया जानानै। आं सानदोंमोन गुबुन हादोरजों मोनसे इउनिक मोनसे माबा दिन्थिनांगौ होननानै। आरो लोगोसे
आंखौ नुनानै मानसि माखाया जेनेबा लाइमोन मानसि माखाया एनकारेज जायो बा मटिभेट जायो होननानै बेबायदिनो साननानै आङो बेबायदिनो आं गुबुन हादरखौ सेलेक्सन खालामनानै आं नेपालजों थांदोंमोन आं नेपालाव पानि टेंकि जानानै कागिरबिदाव हाबदोंमोन आं कागिरबिदाव हाबनानै बेयाव हनुमान मन्दिर दंमोन बेबायदिनो हनुमान मन्दिराव थाबाय आङो बेबायदिनो बिथांमोनाबो आंखौ जोबोद अनसायदो जोबोद बरायदो लोगोसे बिथांमोना आंखौ बेबायदि अनसायदो लोगोसे आंनो बिसोरनि नेपालनि सिमबो दिहुनना होदों दिहुननायजों लोगोसे जानाय लोंनाय मन्दिराव थानाय बेबायदिनो गासै सुबिदा मोन्दोंमोन बेबायदिनो फुङाव सिखारनानै बामुनखौ खुलुमनानै बेबायदिनो आङो आरो दावबायलांदोंमोन आं बेबायदिनो मोसा आरो जेनेबा जिब जुनार लोगोसे बेबायदिनो मोगा मोगि जानाया बेबायदिनो आरोना बेबायदियाव मोनबा नेसनेल पार्क दं बेयाव आं मिथियाखैमोन जे बेयाव नेसनेल पार्क मोनबा दं होननानै सोरबा सोरबा होनदोंमोन नोंथाङा बे लामाखौ नोंथाङा गिया नामा होननानै आं होनदों आंथ' गिया आरो थैबाबो आङो आंनि जिउआ केदारनाथ बाबा धामनिसिम थांगोन आरो जुदि थायाखैबाबो आथिं लेंग्रा जाबाबो आं बेसिम थांगोन आं बेबायदिनो जेनेबा बेयाव मोसाबो ओंखारबाय थायो आंनि मेगनाव नुवाखैबाबो माखासे जेंनाखौ नुनो मोनदों जेनेबा बेबायदि जाहैदों मोसाया मोसौखौ लांनानै थांदों खिन्थु मोसाखौ नुवाखै आं हाग्राफोरा सोमावनाय जोबनाय बेबायदिखौ नुदों आं बेबायदि आरो माने गारि घराफ्राबो थांनाया खम जायो थांलाय फैलाय थाबायनाया गारि गुराया थाङो थांनाया जेनेबा खम जायो गारि गुराया ओमफ्राय साइकेलजों थांनायाथ' 0% होनजायो साइकेलजों थांनायानो सासे आंल' हमना लानो हायो आरो मानसिफोरा ओमफ्राय बेबायदिनो बाइक आरो लोगोसे गारि गुरा थाङो जोबोद खस्थ' मोनदोंबाबो खस्थ'खौ खस्थ' बायदि मोनाखै सानना लायाखै आं मानोना बे आंनिया थांखिया जादोंमोन केदारनाथ धामाव थांनांगौ आरो लोगोसे जेसेबां इउथ दं इउथफोरा जेनेबा आंनिया बैसो जादोंबाबो आं साइकेल सालायनाय लोगोसे मानसिफोरा बेखौ प्रफेसनेल हिसाबै लानो हायो धोरोमजों लोगोसे साइन्सनि टेक्न'लजिबो थानांगोन आरो लोगोसे एक्सारसाइसनिबो बेफोरखौ थानांगोन होमबासो मानसिया दावगानो हागोन जेनेबा दावगानो थाखाय मानसिया खालि धोरोमाल' जानाय नङा आरो लोगोसे बेमार आजारनिफ्राय जुदि गोजानाव थानो नांगौबा मानसिया साइकेल बायदिसिना एक्सारसाइस बेमारनिफ्राय गोजानाव थानो हायो आरो लोगोसे साइकेला बेबायदि प्रफेसनेलाव लांनो हायो बेयाव एक्सारसाइस खालामनानै नोङो इन्टारनेसनेल लेभेलाव जुदि नोङो दावगानो हायोबा जोबोद मोजां आरो जोङो सरकारखौल' जोङो दाय दस होनबाय थायो खिन्थु जोंबो मोनसे गाव थानो थाखाय बा गावनि जिउनि थाखाय मोजां मोनसे प्रफेसनेल लामा बासिना लानो हायो जेनेबा जिमा आङो जिम खालायबाय दिनै बडि जाबाय जना थाबाय बे नङा आं जिम जाबाय बडि जादों बे बडिजों लोगोसे प्रफेसनेल सिस्टेमाव आं जुदि दावगानो हायोबा आंबो लोगोसे दावगाबाय आरो सानै साथामबो एनकारेज खालामबाय बेबायदिनो आङो जि थांना थानाय लामा बे राहाखौ दिहुनना लानो हायो लोगोसे बेबायदिनो साइकेलावबो बेबायदि स्कप दं बेबायदिनो थाखाय आङो साइकेलखौ हानजा सुदोंमोन आङो नाबाथ' आं गारि गुरा बा फ्लाइटआवबो थांनो हागौमोन बेनो आंनि मट' दंमोन आरो बेबायदि आरो सिमांखौथ' नों गोबाव समनिफ्रायनो लादों खोमा ना सिमां आंनिया गोबाव समनिफ्रायनो दंमोन जेनेबा रां रुफानि थाखायबो आङो माय प्रब्लेम जादोंमोन खिन्थु रां रुफा नङाबाबो थांनो हायोमोन बाट आङो साइकेलनि थाखाय जिहेतु आं साइकेलनि मोनसे मिशन लादोंमोन जिहेतु साइकेलखौ नुबासो मानसि माखाया बाहाय एनकारेज जागोन जेनेबा साइकेलजोंबो जों मोनसे दावबायलांनो हायो साइकेलजों मोनसे प्रफेसनेल लामायाव थांनो हायो बे लामाखौ आं सेलेक्सन धोरोमजों लोगोसे बेखौबो आं सेलेक्सन खालामना लादोंमोन आरो बेयाव ओरैनो आसामनिफ्राय सोर लोगो मोनलांनो थांनाय समाव आसामनिफ्राय लोगो मोननाया सासे मानसि लोगो मोनदोंमोन आं जेनेबा बेयाव मोनाखै आं उत्तराखन्डआव लोगो मोनदोंमोन आं जेनेबा हमना ला 400-500 किल'मिटारल'सैमोन आरो माबाया केदारनाथ धामा बेयाव सासे करिमगन्जनि सासे दिपबिन्दु होननाय सासे लोगोखौ लोगो मोनोमोन आरो लोगो मोननानै जोबोद मोजांबो मोनदों बेबायदि बिथाङाबो साइकेलजों थांदों बेबो गियार गैयामोन नन गियारमोन आरो बेनियाबो दा नोंथाङा बेयाव सिमाङा आबुं महर मोनबाय होननानै रायजो राजानि सिगाङाव मा मेसेज आं सानो बेयाव थांनानै जेसेबां दुखु खस्थ' मोन्दोंमोन बेयाव रायजो राजानि अननाय जिहेतु नेपाल आरो इन्डिया जोंनि गोदो गोदाय आवगायथ' मोनसेयानो दंमोन नालाय दासो उनावसो इंराज फैनायनि उनाव गावस्रालायदों बेबायदि 100% बिराद सापर्ट मोन्दों आङो जानाय लोंनाय थानायनिफ्राय ओमफ्राय लोगोसे लामाफोराव बिसोरो निउस लादों आंनाव सोरबा खायफाया
निउस लादों खायफाया भिडिअ बानायदों खायफाया हेफाजाब होदोंमोन न'आव बोना लांदों जेनेबा ओमफ्राय ओंखाम आरि जाहोदों ओमफ्राय बिसोरो बेबायदि गासैयाव फैनानै सोरबा सिख्लाफोराबो लाखिदों आंखौ सावगारि खेबदों लोगोसे टिकटक भिडिअबो बानायदों बेबायदिनो थाङै थुङै आवगायलांबाय थादों आं बेबायदिनो ओमफ्राय रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो सानदों बेयाव थांनानै जेसेबां खस्थ' मोन्दों बा दुखु मोन्दों ओमफ्राय आंनि आथिङाव गाजोलबो हाबदोंमोन इसोरनि अननायाव गाजोल हाबदोंबाबो आङो मुलि फोननानै मुजा गानदों साइकेल पेडेल होबानो खेंनो साखाङो खर'सिम दावगालाङो बेबायदि सानाया बेबायदिनो जेब्ला आंनि सोलेरा जेब्ला गुदुं जादों बेबायदिनो माबोरै हामलांदों बे इसोरासो मिथिसिगौ बेनिखायनो आं सानो ओमफ्राय जेसेबां दुखु मोन्दों खस्थ' मोन्दोंबाबो जेब्ला आं थांबाय बिराद गेदेर आंनि सिमां दंमोन बे केदारनाथ धामसिम थांनाय आंनि बे थांनायावबो लोमजादोंमोन आं ओमफ्राय सासे बोराय मानसि आंखौ हेफाजाब होदोंमोन जेसे मुलि गरसे जाहोदोंमोन जानाय उनाव देहाखौ बाङाय मोजां मोनदोंमोन मोजां मोननाय उनाव दसे लामायावबो उन्दुदोंमोन आं बेनि उनाव थांबाय डाक्टरनाव हाबबाय आं डाक्टरनाव हाबनाय लोगो लोगो मुलिफोरखौ जाबाय नायबाय देहाखौ बेबायदिनो बेयाव थांनाय उनाव जेब्ला आं थांबाय बे मोनसे माने सोरगो बायदि मोनबाय आं बेयाव थांनानै गोसोखौनो बिराद सान्थि मोननानै माला लोमजानाय सानाय माबानाय सब बावगारनाय जाहैदों आरो बेबायदिनो आरो थांनाय समाव अखा बांखा लोगो मोनदोंमोन नामा अखा बांखा आसामाव आङो 6 बार मोनदों ओमफ्राय जेनेबा 6 बार मोननाय उनाव उत्तराखन्डआव दानो अखा ओमफ्राय लोगोसे नेपालावबो अखा हादों अखा हानायावबो नेपालाव बेबायदि जाहैदोंमोन हाग्रायाव थांदोंमोन आं बया सया बिदि जाहैदोंमोन सानावनो हरनि महर लादोंमोन जेनेबा अखा हानानै हाग्रा गेजेरखै थांदोंमोन नालाय खोमसि जाजोबदोंमोन आरो बेबायदिनो खोमसि जानानै बिदि मोनादोंमोन थेवबो आं गियाखै गोसोआ दाद दंमोन आरो बेबायदिनो सोरबा जुदि थांनो लुगैबा थांनो हागोन आरो मोनसे आं खावलायगोन रायजो राजाखौ हारसिं थांनाङा मानोना गासिबनियाबो गोसोआ एखे नङा आरो गावसोरबो राफोद नङा गासैबो मानसिया स्ट्रं बेबायदि नङा गतिके ब्रेन आरो लोगोसे माइन्डफोरखौ स्ट्रं खालायना लानांगौ थांनायनि सिगां बेनि उनाव ग्रुप थांबा सबसे साबसिन जासिनो जेनेबा आंनाव लोमजादोंबाबो आं बारा केयार खालायाखै नोंथांमोनाबो थांनो हागोन बारा गेदेर खोन्था नङा आरो आङो सबसे टाफ चेलेन्जिं आंनाव फैदोंमोन जेनेबा जोंनाव नेसनेल पार्क जेनेबा दं जेरै मानास नेसनेल पार्क बेबायदि सोंदोंमोन मानसि माखाया ओमफ्राय बेबायदिनो आङो मोनबा नेसनेल पार्क मोन्दोंमोन बे मोनबा नेसनेल पार्कखौ आङो बारनानै थांदोंमोन माखासे नेसनेल पार्कआव बेबायदि दैमा मोन्दों ओमफ्राय घरियाल मोन्दों आङो घरियाल माब्रै नुदों आङो मस्थ' गेदेर गेदेर बेबायदिनो ओमफ्राय दाबसे जायगायाव बेबायदि जाहैदों आर्मिया होनदों फंबाय बेयाव नोंनो 20 मिनिट टाइम दं 20 मिनिटनि टाइमनि गेजेराव बारनांगोन नोङो बारनो हायाबा बेयाव नोंहा खैफोद जानो हागौ होननानै ओमफ्राय बेयावबो आंना मस्थ' चेलेन्जिं फैदोंमोन आंनाव बेबायदिनो जर होदोंमोन बिराद सालायदों आं जर होदों सालायदों साइकेला खारा मानो खारा आं हमनायाखै बेबायदि सानदोंमोन आं बेबायदि जेब्ला आंनि थांखि जेब्ला जायगा मोन्दों 20 मिनिट होन्दोंमोन बेनि बाङाय बारा लादों जेब्ला आङो उनखै नायो बे लामाया जाबाय डाउन नालाय बेबायदिनो थाङाखैमोन बेबायदिनो रायजो राजाखौ लोगो मोन्दोंमोन रायजो राजाखौ आङो रिकुवेस्ट खालामदोंमोन बेबायदिनो लगे लगे 1 मिनिटबो नङा माने 1 सेकेन्ड 2 सेकेन्डआवनो बिसोरो आंनि रावखौ खोनानानै एक्सेप्ट खालामनानै लगे लगे मन्दिराव थांदोंमोन बेबायदिनो थांनानै बिसोरो नेपालनि मानसि माखा आंनो लुसि ओमफ्राय जिलापि बेफोरखौ जाहोदोंमोन दाबसे बन माता मन्दिर दं बेनि सिगाङाव दं अइल नेपाल माने प्राइभेट लिमिटेड बेनि उनाव दंमोन बेनि उनाव होनदोंमोन बिथाङा नेपालनि सासे मन्दिराव उन्दुयो आरो बे होनदोंमोन नोंथाङा टिकटक लगाय होननानै आं होनदों जोंनाव टिकटकआ आसामाव बा इण्डियाआव बेन आंनाव गैया इन्सटाग्राम दं आंनि फिसाजोआ लगायनो होननानै बे समाव हरनि 9:30निफ्राय 10ता जागोन बे समाव नायबाय थानायावनो मैदेर फैदोंमोन आंनि आखाइनि 2 फुट गोजान जागोन बे मानसिया मैदेर फैनायखौ नुनानै खिथुनिखौ बारनानै माबोरै खारदों आं हमनो हायासै आं मानसिया गोमोहाबदों मैदेरा मस्थ' गोजौ गोसोम आंनि लाइफआव फार्स्ट एक्सपिरियेन्स बेबायदिनो लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय गोमोहाबदों नायबाय थादों आङो नायनायाव बेबायदिनो इसोरनि अननायाव जेबो जायाखै आरो खहाबो जायाखै आंनि मोनसे फोथायनाय इसोरनि थाखाय थांदोंमोन नालाय बेनिखायनो जेबो जायाखै होननानै आङो बेखौनो होनगोन आरो दा नों थाङै जि जायगायाव नोङो हर जाहैयो
हर जानाय लोगो लोगो फुंनि बेसेबा टाइम साइकेल सलायो आरो बेसे मोनायाव नोंथाङा जिरायहैनाय जायो आं बेबायदि जायो मालाबा 5:30 मालाबा 6टा मालाबा 6:30बो जायो बेबायदिनो फुंनि मालाबा बेबायदि जायो मालाबा 6:30 जाबा हमना ला बे जाहैबाय टाप बेबायदि टापा माने फुङाव दिनै गाखोबाय हाजोआव आङो मोनाबिलियावसो ओंखारनांगौ बेबायदि जाबा माने उन्दुनाया बांद्राय जायो नालाय बेबायदिनो 6:30 जायो बायदि आरो जेब्ला मोनायाव बेसेयाव हाबहैयो मोनायाव बिदि जायो मालाबा 6:30 7टा मालाबा 8टाबो जायो बेबायदि जायो 8टा बाजियाव रेस्ट लाहैयो रेस्ट लायो बेबायदिनो ओमफ्राय इसोरनि उनाव मोजाङैनो बिसोरबो आंखौ एक्सेप्ट खालायदों थानो होदों सानबेसे लादों होनना बुंदों आङो बरपेटा रडनिफ्राय केदारनाथ धामसिम 22 दिनाव सहैदों ओमफ्राय लोगोसे बेखालि लोमजानाय दंमोन नालाय ओमफ्राय आं दुगैयाखैमोन आं बेबायदिनो सासे हटेलनि मालिकाबो आंखौ लोमजानाय नुनानै लाना थांदोंमोन बे लाना थांनानै आंखौ जायगा होदोंमोन बेयाव फ्रि थाहैदों ओमफ्राय बे नेक्स्ट खालि आङो दुगैनानै जेब्ला दुगैबाय जि आरि सुबाय आखाइ माखाइ थै जागा जाजोबदोंमोन माने गोजांनायावनो जेब्ला दुगैनानै थाव फोनानै जेब्ला मन्दिराव आङो प्रसाद टसादफोरखौ बायनानै जेब्ला हाबो गोसोखौ इदि स्रां मोनदों आङो लोमजानाय गोजांनाय गगा मोननाय बोरै खारलांदों आङो बे आं नङा बे इसोरासो मिथिसिगौ माबोरै मा हामलांखो आरो दिनैसिम इसोरनि अननायाव देहाया दाबो मोजाङैनो दं आरो दा सानबावदों आङो जेनेबा बेयाव फैबाय न'आवबो बाङाय मैया फुजा होदोंमोन इसोरनि अननायाव मैया खैथासोआव मोनफैदों मैया आङो 11टासोआव सफैदों आङो न'आव आङो फुंनि 11टासोआव सफैदों आङो ओमफ्राय दा बेबायदिनो फुजाखौ उनाव होगोन सानदोंमोन न'आवबो लाहार फाहार थाबनो खालामदों नालाय बेबायदिनो सर' जादों दा आंनि दा मोनसे आरो थांखि दं बे कामाख्या मन्दिराव थांनांगौ थांखियाथ' जोबोद दं बुरजायानो नाथाय आंनि मोनसे सिमां दंबावो आरोना गोरिब गुन्द्राखौ माबोरै हेफाजाब होनांगौ माबोरै स्पर्ट्स लाइनाव दावगानांगौ माबोरै सासे मानसिया जिर'निफ्राय माबोरै हिर' लेभेलाव थांनांगौ बेफोरखौ लामाखौ दिन्थिनो थाखाय आंहा जोबोद माने सिमां दं बेफोरखौ आङो हाजासेमान नाजागोन आङो आरो आसा खालामो आं बेसेजों दावगानो हादों बे आंनि गोसोआ गोरा राफोद स्ट्रं बेल' नङा बेयाव मानो हादों इसोरनि अननाय लोगोसे बिमा बिफानि बोर सानस्रि हरनाय आरो लोगोसे आंनि भिउवार्स आंनि रायजो राजा नोंथांमोन बिटिआर हालामनि आसामनि बा भारत हादरनि रायजो राजा आरो अल वर्ल्डनि रायजो राजाफोरनि बोर दं नालाय बेनिखायनो आङो सानदों आङो बेयाव आङो थांनो हादों नाबा आंनि खालि आं बुंनायजोंल' आं हारसिंनि बोलोजोंल' जाया इसोरनि रायजो राजानि गासिबो थानायनि थाखायसो बे हादों होननानै आङो बेखायनो आङो सानो आरो आङो जिथियानो नोंथाङा मोनहैनाय टाइमाव जेब्ला केदारनाथ धामखौ मोनहैनाय लोगो लोगो नोंथांनि गोसोआ माबायदि रंजाखांदों माबायदि मोनदों एसेबांदि नोंथांनि सिमाङा बेहालागै थांदों आङो बेयाव थांनाय जेब्ला मन्दिरसिम मोन्दोंमोन ना लोमजादोंबाबो आं दसे सम आं गोमोहाबदोंमोन आङो माने आङो सानाखैमोन आङो जेरै बे बुस्थुआ हिमालय हाजोआव होननानै जेब्ला आङो सार्च खालामनायबाय 5585 आप माने किल'मिटार बेबायदि आरो ना मिटार बेनि उनाव 500 मिटार भैरब मन्दिरा दं बेबायदि बेयाव थांनाय लोगो लोगो बे जेब्ला आङो नुदों बरफ जेनेबा बे ग्लेसियार बाङाय आवलिनानै गोलैगासिनो दं सान्दुं बाङाय नुदों मालाबा खोमसि जालाङो बेबायदि मालाबा अखा हायो बेबायदि दसेनो माने माबा सोरगोआव फैनाय बायदि मोन्दों आरो बेबायदि आङो नंगौ बिथाङानो जाबाय जन बड'सा बिथाङानो जाबाय दाख्लै आगष्टनि 30 थारिखै बरपेटा रडनि मन्दिराव बा बाथौ मन्दिराव बिथाङा आर'ज गाबनानै बिथाङानो जाबाय केदारनाथ मन्दिराव गावनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय बिथाङा साइकेलजों दावबायदोंमोन बे समाव बिथाङा 22 दिन बिथाङा दावबाय 22 दिन लादों बिथाङा थांनाय समाव बिथाङा दिनै गावनि न' फारसे मोनफैबाय बे समाव आं माखासे बिथांनिफ्राय दान्दिसे डिजिटेल बड' नायगिरि बिथांमोननि गेजेरजों मोनसे बिथांजों मोगा-मोगि लानो थाखाय दान्दिसे सम बिथाङा दिहुननायखाय बे समाव नुजाफैनाय जादों बे समाव आं बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।